जाबायावनो इमान दैबाना जांथाबाय धरमाय हेलौ जामाय जोमोन वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल आंनि बे फिसा यूट्यूब चैनल आंनि बे मोखां एब्रब लानानै गोसो गोरबोजों बरनाय जासिहरग्रोबाय आरोना जामाय जोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं दिनैबो मोनसे ब्लग लानानै फैदों लाब्रा ब्लग आरो ना जामाय जोमोन बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो ट्रें अखा हानानै दैबाना जाजोब्बाय नै मोसौ गुमदो मालायसो इनि मोसौ गुमदो नै दैबाना दाख्लैसो दै गैयामोन देनजार दै भर्ति जाजोब्बाय नै जामाय जोमोन जोंनि दुब्लिया हे नोंखौनो सिनायहराखै आङो सोरबा बेलेग बायदिसो मोन्दोंमोन नै जों दाख्लैसो इयाव दिंखिया खाना थांदोंमोन जामाय जोमोन नायलाय दिंखिया खाग्रा जायगाया इदि जाजोब्बाय देनजार भर्ति दै जाबाय दाख्लैसो दिंखिया खाना जालांदोंमोन माला इदि दैबाना जाजोबना थाखो फुख्रि बायसा साननैल'सो जाबाय इयावनो इमान दैबाना जांथाबाय धरमाय नै मालाय हो ओइ खर' लानो रायदोंमोन आं ओइ मालाय मोसौ गुमदो नै इ बोरमायाबो नोंसानि नामा बोरमाया नोंसानि नोंनि दैमा बायदिसो नुदो एकदम जेखिबो बुंसावजोब्बाय नै नोंखौनो थिखांबाय थानोसै आं मालाय मोसौआ गाइखेर मोनजायो ना मोनजाया थांनायलाय बामब्ला अ थांनाय ए थाव नोंसोरबो थौदो नङाबाबो होना लांजोबसै हो दलङाव बेसे दै जाखोलै बा माथो खोल बोहैलायनाय जादोलै मालाय नाहरनायाव मबाइला थफ्लं गलं लांनांगौलायनो थैबाय आरो होमबानिया आङो खोन्थाना होदे जामाय जोमोन आंखौ फट' लादो सिरि सिरि भिडिअ लाखुमादों आङो खोन्थानाङा मानो लाजानो बायोब्रा नै दलङाव बेरायनो फैदो जोङो सानैबो माने दासो फैदो आं फैग्रोदोंमोन आरोना दहायनो ओमफ्राय इयो दासो फैदो आरोना ओमफ्राय जोंनि दैमाखौ नायदो नै देनजार बोहैखादो नै बेसेबा गोजान ओइ आलासे बेसेबा गोलाव आरोना दैमाया ओमफ्राय बुंसावजोब्बाय नायनो फैदो जोंखौ नै सानैबो नायनो फैदो ओमफ्राय खिजाय सोरबा सिख्लाफोर फैदो आरो नायनो बेसेबा गोजानाव नुहुरदो आरोना जों मार खाथियाव नुदो बासे मबाइलाव मानोबा बेसेबा गोजानाव नुदो आरोना ओमफ्राय नै दलङा नै बेसेबा गोजौआव थाबोबाय आरोना जों दा गाहायाव फैबाय गाहायाव ओंखारबोबाय नै सासेया नै बेसेबा हिट नुखादो जायगाफोरखौनो ना जामाय जोमोन मार हिट नुदो जायगाखौ सेलफि लाबा हिट नुखायो नै नायलाय खनसे नाय नै मार हिट नुखायो जायगाखौ नै बेसेबा इखिजा औवा गोजा इखिजा नै दलङाव सोरबा सेंग्राफोर फैदोलै ओंखायनो जों थाला आरोना फैबाय थानो बाबाय माने लाब्रा ब्लगखौ नायलांबाय था अबस्था हिन जादों जामाय जोमोन देनजार फिस्ला नै आं थाबायनो हायाखै देनजार फिस्ला जाखादों नै बायावनो फिस्लायलांगोन स्लेक जालांगोन नै हाब्रु गोजा इथुन थाइजौ हाननायखौ नायनो र' थाइजौ हाननाय दैयो नै लामायाव थाइजौ दं जा थाइजौ गिदिर गिदिर मोनना दं जों मोनदो नै जानियाव सोरबा जानबा नै जानिया दासो जाहांदो नै जानबा फै सोरबा सिरिबायानो थाइसे नाय माबायदि नाय गेसावसो सानबाय नै साफा साफा आरोना थाइजौआ ओमफ्राय आइदै लामायानो अबस्था हिन जादों थाबायनो हाया बेथो थांदो जानाय थाइजौआनो मोनाखै बेनो सिरिबाय मखि थांख' थाइजौ हानदो नै दै गब्लं गोजासो नै थाइजौआनो नै थाइजौआलाय साफा साफाथारमोन बापरे केस हमनो हागोन बायदि मोनदोंमोन इयो आंबो हाखाया गारहरना नाङा ओइ नै सेंग्राफोरा जोंनि जायगाखौ सेख'नानै गावसोरा जना थाबाय कट जाबि बहा थांनो थां जोंनिफोरा बहाबा थांदो आइया बहाबा थांदों गारियावनो थेला खालायना लांदों थाइजौ नायदावगासिनो जोङो थाइजौ हानग्रायानो थाइजौखौनो नुला खोमालै थाइजौआ नै इखिनि मोनबाय आरोना जोङो दा नै थाइजौआ नै थाइसेया थाइबाल' दसा अ नैबो थाइसे नै बैबो थाइसे ओमफ्राय नैबो थाइसे सिरि सोदो मार नै मा बुस्थु इयो सिथि नै जा बायदेवा दासो फैदो कलेजनिफ्राय आसोला कलेजनिफ्राय दासो फैदो थाइजौखौ मोनजागासिगोन खोमा होननासो भाबिदोंमोन मोनफैनासो होबाय जोंसो जाखुमा जोबनो नागिरदोंमोन नै लेमबायानो आरोना नै लेमबाय बियो नै बियो लेमदो बियो बे लेमबाय आरोना थाइजौखौ नै खासेया दासो कलेजनिफ्राय फैदो एग्जाम दंमोन आरो बिनिया दायो माबा जाबाय आरोना मा होनो बेलासिनि 5:10 जाबाय ओमफ्राय दासो मोनफैदो 5टायावसो 1टानिफ्राय मोनैनि एग्जामा
फारौआ बेरदो जानि न'खौ इगनर खालाम गासिमोन जानि न'आ थिंफोरा माराम जाजोबनाय नै फारौ जरासेखौ लाइक खालामबानो जागोन दे नै बे फारौ जरासेखौ लाइक खालामबानो जागोन न'खौ इगनर खालामबानो जाबाय न'आ बेसेबा माराम खावा दायो लेमगासिनो जा एक्ट्रिसा इनो दासो फैदो कलेजनिफ्राय आइ कार्डबो गैया मुंबो गैया मा बे कलेजाव फरायना फैखैयो आइ कार्डआ बोरो सामथायबारियावसो फरायना फैदो नि थाइजौआनो खावख्लाबसे गैया इथ' जाखाबाय खोमा नै थाइजौ लगायबाय जानोसै बा गामलायखिनि इमान फिसा गारबायखिनि एसे गिदिर बेलेग खासे ओंखाम जागासिनो नै जों थाइजौ जानोसै आरोना जों थाइजौखौ लायावसो जागोन लायाव नै थाइजौआ नै वाव देनजार गोथाव जाखागोन नै मा खबर थाइजौ जानो नायदो जिरायफै दुब्लियाव थाइजौ जानोबा जफाय नंगौ दे होमबा फादारिन ल'आ जायानो दायो जों जानोसै थालिर बिलाइयावसो जागोन जों नै थाइजौआ गोथावथार फालौ होदो जाबाय जोङो नै बिजिरखौ सोब्रा ओरैनोबा देन्जार जायो ओमफ्राय भिडिअ'खाय लाजिस्लु जादो आरो ना इयो नङाबा इ बेगरखौ खनसेनो गब सोगोमोन अखा हालायबाय आं बाहेरायाव ओंखारनो हालालाय नै अखा हालायबाय बाहेरायाव नै आंनि मानि प्लेन बिफाङा बिबारा नै अखा हादोलै थेवबो ओंखारनोसै बाहेरायाव ओंखारनो लुगैदो सेथ्लायाव नै दाउमाखाया बोरै थाजोबो नै मालाय दाउफोरा नै दाउफोरा दिंदां फादां गाखोजोबना दोङो माब्रै मानि लामा मानि आयना नायनाय जाखोब्रा बिलाय लामा मानि थाइजौ जानानै हाथायाव हाबजोब्बाय नामा लामा मानि आयना नायदो नै फन रायलायदो मोसौ लायनो थांनो नायदो हाथायाव हाबदोनो थाइजौ आइनिया भगबान लामानि अबस्था लागाव बोरै थांगोन आंलाय नोंलाय बोरै थांख' आइदै फिस्लाथार जानियाबो लामाया देन्जार फिस्ला जादो लाथा एम्फौ नायनो फैदो रं इसाना मालाय न'आ ओंखारसिगोनानो अबे एम्फौआ खोमा सुदो नामा नोंलाय खोमा सुनो खमदो नबे एम्फौआ नायनि गिदिर ना फिसा अबाय देरहांबाय मालायसिना एम्फौआ देरहांलायबायानो नै खेवनो हाला नामालै इयाव हायाव गोलैया नामा नै देरला मा मोदोमसोदो नै अर बुन्था लगायदो गोजांदोनो अर एम्फौआ थाम्फै अरजानो गिनानै एम्फौनो धुना सावना होदो अर बुन्था इखि एम्फौ गैया बिलाइ गोजा नै एम्फौखौ थिखांनानै नै बेलेगाव होबाय आरोना नै अखासो हाबाय आं फैनाया एम्फौ नायनो फैनाया अखासो हाजाबाय मा बुस्थु अबेयाव अबेखि दङ आरो एम्फौ हायावबो एम्फौ दङ नै अर बुन्था सावलायदो धुङा होदो थाम्फै अरजानो गिदो एम्फौनियावबो थाम्फै अरोना अरजानो गिनांगौ आरो ना नङाबा थैगोन ना इसोरो थन्थ्र' जुना थागोन माननानै इसोरबो थैलाङो मानसिनाव जेरै मानो एम्फौनावबो मानो जामायजों मोननाय नै जोंनि एम्फौआ इनो मार लोमजादो अखा बोथोरखाय इसोरो लासै थाबायदो गोसा थाबायाखै बिलाइ होगासिनो नै बिलाइ होग्रायाबो नै लान्थिथि फैदो थाम्फै अरजाजोबगोन नै थाम्फैया बिरदोआनो नै थाम्फै बिरसोदो बेनो आरो ना एम्फौआ नै बिलाइ होबाय बिलाइ होनायखाय खोबसिनजोब्बाय एम्फौआ लांदांदां जाना दंजोबोमोन बिलाइ होबाय नालाय खोबथेजोब्बाय आं अखा हाबाय नालाय खारलांनोसै दानियाबा थांसै आङो अखा हाबाय आंलाय बोरै थांनांगौ ओमफ्राय लागाव अखा ज्राव हाना होबाय देन्जार अखा हाना होबाय थांनो हानाय नंला सेस नोंनो टर्चखौ थाबो फैयाखै नोंना थांनो हाला आङो दा मा जागोन अखायानो ज्राव हाना होबाय अखा गोसा हाबाय नै आं बोरै थांबावगोनसै दालाय सेस ज्राव होनलायदो नै थिङाव नोंखौसो नाय गाख्राव फैबाय थादोंमोन नोंलाय बहा थांनाय अखायानो हाना होबाय बोरै थांबावगोनसै
एम्फौ फिसिग्राफोरा नै सासेबो गस्ला गानखाया आरो एम्फौ फिसिग्राफोरा लान्थि पार्टिसो नै बासिसिगोन एम्फौ माखाखौ खारजालाय नोंसोरो खारनोसै अखा खमाव नाङा नि लाब्रा ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय था नै अखा बोथोर आं इमान साफा साथि लगायबाय नै साथि लगायबायमोन नै जामायजोमोन आंनि थुलुंसि दंफाङा नै आं फुनो बानानै फुवाखै हाग्रा गोजा जारसि गोजा बाथौआ ना दा सान्दै जामायजोमोन आं थुलुंसिखौ अननानै फुवाखै आं साथि लगायखांबायमोन नाथाय अखायानो हाना होबाय अखा हानानै हाग्रा फिसा फिसा जाजोब्बाय आरो नानै एल' बेराय आंनिया अखा हाबाबो लाइन दोङो जोंनिया लाइन थाङाखै आरो ना जामायजोमोननि नै जेन्थ'खा फुल गोज्जा आरोना बियो जेन्थ'खा फुल गोज्जा आंनि लाब्रा ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय था मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो हानायमानि शेयार खालामना हो जोंहानि न'आ नै दाबो ओंखाराखै इखिजा प्लास्टार जाजोब्बाय आरो ना नै